खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। नोंथांमोना गासैबो मणिपुराव माबायदि सिचुएसन जानानै दङ नोंथांमोना गासैबो मिथिगौ निउसफोराव नोंथांमोना नुगासिनो जानो हागौ। नाथाय साननै सिगां जा जाथाया जालांदो बे जाथायखौ जेब्लाबो गनायथावा जेब्लाबो मानिथावा। सोरबा निजिनि जातिखौ बासायनो थाखाय गुबुन जातिनि आइजोफोरजों बा गुबुन जातिनि लाइमोनफोरजों बेफोरबायदि खामानि मावनाया माब्लाबाबो मोजां जानो हाया। आरो बे बिथांमोननि जि जुद्ध सलायबाय दङो गावसोरनि जातिनि थाखाय बा गावसोरनि हानि थाखाय गावसोरनि संस्कृतिनि थाखाय जि जायनि थाखायानो जायाथों, नाथाय बिनि गेजेराव रावबो बेफोरबायदि सासे आइजोखौ अत्याचार खालामनानै सासे आइजोखौ बेफोरबायदि मावनानै जेब्लाबो बिसोरो निजिनि थांखिखौ माने जाफुंहोनो हाया। मानोना बेफोरो मोनसे पाप। इमान दिनै मोजां खामानि मावबाय दङो बा बिथांमोना निजिनि जातिनि थाखाय गभर्नमेन्टजों इमान गेदेर मोनसे जुद्ध बायदियानो, नाथाय बिनि गेजेराव इमान गाज्रि खामानिया जेब्लाबो गनायथावा आरो जेब्लाबो मानिथावा। आरो बे जाथाया दिनै साननै सिगांनिल' जाथाय। मानोना सासे साथाम फिसालानि बिमा सासे बिबो टिचार मावोमोन मास्टारनि। आरो जों जाबायदि बिथांमोना खामानि मावदो सिगांथ' मिथिथ'वाखैमोन। मानोना जेब्ला पस्टमर्टम खालामो पस्टमर्टम खालामनायावसो बे गासै जाथाया हमजायो। दा खाथि खालानि सुबुंफोरा बुंनाय मथे बा हौवानि बुंनाय मथे बेयाव जेसेबां बिसोरो मिलिटेन्ट फैदोंमोन बिसोरो फैनानै बेखौ खाथाबनानै गासिबो लोगो नांनानै बेजों बेफोरबायदि मोनसे गाज्रि जाथाय मावो। आरो लोगोसे बेजों माने अत्याचार खालामो बेखौ, जायखौ माने मा होनो जुनारफोर बायदि। बिनि फेन्दायाव बिराद गेदेर गाजाल गंसे दोथाबनाय मोनदो, बिनि माखैजानिबा हाराफोरा बायनाय मोनदो, बिनि बिखानि जि पार्ट बे बिखानि पार्टखौ माने मोनासैनो, बेखौ दानस'नाय मोनदो, बेखिनिखौ मोनासैनो। आरो बिनि उनाव बेफोरबायदि मावनायनि उनाव बिसोरो 20 न'खरखौ अर लगायनानै सावनानै गालाङो। फिसाला साथामजों आरो हौवाजों जेरैखि जाया बिसोरो खारखुमानो थाखाय हायो। मानोना बै समाव दावराव दावसि जाजोबदोंमोन, जेखैबो अर जेखैबो गुलि गावनाय आरो जेखै थाङो बेखैनो बिराद गोबां लोगो नांनानै बिसोरो फैनानै बेफोरबायदि गामिफोराव एटाक खालामोमोन। दा दिनैनि आं भिडिअखौ बानायनायनि कारना बेनो, आं कुनु जाति बा कुनु धर्म लानानै दिनै बे भिडिअखौ बानायाखै। जायनिखियानो जाथों जातिया हिन्जाव आरो गथ'फोरा खहा जानाङा। मानोना बिसोर बे खामानियाव जेबो लोब्बा गैया। बिसोरो सोरनिबा न'खराव थांगोन, बै न'खरनि मुथै सलायगोन, बै न'खरखौ सलायहोलांगोन, बै न'खरखौ दावगाबायनायाव बिसोरो हेल्प खालामगोन। नाथाय बेयाव बिसोरल' मानो बलि जानो गोनां जायो, बे खोथाया मोजां नङा। आरो बिनि थाखाय आं जोबोद दुखु मोनदों बे जाथायखौ खोनानानै। आरो बिनि सिगांबो नोंथांमोना बै मणिपुरावनो नोंथांमोना मिथिगौ सानै लाइमोनखौ निउट खालामनानै बिथांमोना पेरेड खालामो, लामा लामा थाबायथिंहोदों, बेरायथिंहोदोंमोन। बेखौबो नोंथांमोना गासैबो मिथिगौ। बेनि थाखायनो बेफोरबायदि जेब्लाबो बिसोरो मोजां जानो हाया। जायानो मावदो बिसोरो बेनि जि सास्ति बेखौ मोनथारगोन बिसोरो साजाखौ। मानोना बेफोरखौ भगबानाबो इसोराबो सहायना थानो हाया। जायखिजाया नोंथांमोना बे केसाव नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय। आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।